खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आसामाव दैबानाया गिख्रंथावनिफ्राय गिख्रंथाव महर लादों। जेबो सोलायनायनि महर लायाखै दैबानाया जुब जुब अखा हानायनि जाहोनाव हा गिसिगानानै न'आव फबसिननायजों नखरसेनिनो साबा सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। नंगौ बे दुखुनांथाव जाथाया करिमगन्जआव जादों जेरावनाखि करिमगन्ज जिल्लायाव दासान्दि गोबां दैबाना जागासिनो दं। थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव हाजोनि हाया गुरै जानानै आब्दुल करिमनि न'आव बायसिनफैदों जायजों नखरसेनिनो साबा सोद्रोमाफोरा थैनो गोनां जादों। मोनानि समाव उन्दुफुबाय थानाय समावनो जानो मोन्दों बे जाथाया। उनाव एसडिआरएफ आरो पुलिसनि हान्जाया फैनायाव रायजो राजानि मददजों हा जावखांनानै 2-3 घन्टानि उनावसो साफानि उनाव साफा गोथै देहाखौ हा सिंनिफ्राय जावखांनानै बोखांनो हादों। जाथायजों जिउ खोमानांनाय साबानि मुङा फारियै आब्दुल करिमनि बिसि रैमुनेसा 55 बोसोर बैसोनि, बिथांनि फिसाजोफोर साहिदा खानम 18 बोसोर बैसोनि, जाहिदा खानम 16 बोसोर बैसोनि, हामिदा खानम 11 बोसोर बैसोनि आरो मेहेदी हासान 3 बोसोर बैसोनि। करिमगन्ज जिल्लानि बेन्डारगल ओनसोलाव थानाय दाजुरताल गामियाव जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाथाया। करिमगन्ज जिल्लानि अनगायैबो आसामनि दाब दाब जिल्लाफोरावबो दैबाना जादों। गोबां जायगानि दालांफोरानो दैजों बुखारलांजादों, लामाफोरा बायफ्लंदों, माथावरि बायफ्लंदों आरो हा खुरखानाय जाथायफोर जादों। जुब जुब अखा हानाय आरो दैबाना जानायजों लामा सामा बायफ्लंनायनि थाखाय सुबुंफ्रा थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। फरायसाफ्राबो जानजिसे दै बारनानैनो फरायसालियाव थांनो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला रायजोआव दैबानाजों दासिम सा 26 सुबुंनि जिउ खहा जाबाय, जेराव मोन 15 जिल्लानि 1,60,000 गोबां सुबुंफ्रानो दैबानाजों भुगिनो गोनां जादों आरो दैबाना जानायनि मादाव करिमगन्ज जिल्लायावनो बांसिनै दैबानानि गोहोम गोग्लैदों। फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। निजुत मयना बिथांखिनि गेजेरजों हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव मुं थिसननाय, डिग्रियाव मुं थिसननाय आरो पोस्ट ग्रेजुएटआव मुं थिसननाय फरायसुलिफोरनो रां होनो थाखाय आसाम सरकारा जि खोथा होदोंमोन बे रांखौ फरायसुलिफ्रा 11 अक्ट'बरनिफ्राय मोनजेनगोन। हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव मुं थिसननाय फरायसुलिफ्रा दानफायाव 1,000 राङै मोनगोन। मोनफ्रोमबो दानावनो मोनगोन, खालि दान मोननै गरम बन्दनि समावल' बे रांखौ मोननो हानाय नङा। 3 बा 4 बोसोरनि डिग्रियाव मुं थिसननाय फरायसुलिफ्रा दानफायाव 1,250 रां मोनगोन। बिथांमोनहाबो मोनफ्रोमबो दानावनो बे रांखौ मोननो हागोन, खालि दान मोननै गरम बन्दनि थाखायल' मोननाय नङा। पोस्ट ग्रेजुएट बा बिएडआव मुं थिसननाय फरायसुलिफ्राबो दानफायाव 2,500 रां मोनगोन आरो बिथांमोनहाबो दान मोनफ्रोमबो बे रांखौ मोननो हागोन, खालि दान मोननै गरम बन्दनि समावल' बे रांखौ मोननो हानाय नङा। नाथाय जायफोर फरायसुलिफ्रा हायार सेकेन्डारि उथ्रिनायनि उनाव स्कुटि लागोन बेफोर फरायसुलिफ्रा बे रांखौ मोननाय नङा। बेनि अनगायैबो आसामनि सा 126 एमएलए, मन्त्रि बा एमपिनि फिसाफोराबो बे रांखौ मोननाय नङा। हायार सेकेन्डारि आरो डिग्रियाव फरायनाय फरायसुलिफ्रा जुदि हाबा जानायबा बिथांमोनहाबो बे रांखौ मोननाय नङा। बेनि अनगायैबो एटेन्डेन्सआ मोजां नङाब्ला, रेगिं खालामनायजों लोब्बा दंबा, आब्रुथि गैयि आखु आरो ड्रप आउटबा बिथांमोनहाबो बे रांखौ मोननाय नङा। 2024-25 मायथाइनि बिटिसि रां बजा जथुमाखौ लानानै गोजोननाय गैयैखौ फोरमायथिदों बिपिएफ दोलोनि एमसिएलए देरहासात बसुमतारिया। थांनाय बोसोरनि बाजेटआव 800 कौटि रांमोन, नाथाय बे बोसोराव खालि 3 कौटिल' रां बांदों, जेरावनाखि बोसोरफ्रोमबो 10% बांनो नांगौमोन होननानै बुंथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो बाजेटनि रिपर्टनि बायदिब्ला बिटिआर गोरोबथानि दफाफोरा फ्राय इमप्लिमेन्ट जायाखै बेखौ नुनो मोन्दों। भारत सरकारनिफ्राय मोनसेबो प्रजेक्ट एप्रुभेल मोनाखै, खालि आसाम सरकारनिफ्रायल' 4 प्रजेक्ट मोन्दों होननानैबो फोरमायथिबावो। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जि एनआइटि आरो ट्राइबेल इउनिभार्सिटि जानो गोनांमोन बेफोरनि सायाव भारत सरकारनिफ्राय नेगेटिभ रेसपन्स होनायखौ माइनसाव नुदों। बेखौ लानानै बाजेटआव सोंथि खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो इनस्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सेस जि रौमारियाव जानो गोनां आरो बेखौ जागोन होननानैबो बिटिसि सरकारनिफ्राय बुंगासिनो दं, नाथाय माइनसाव नेगेटिभ थांखि लानायखौसो नुनो मोननाय जादों। इम्फाल आरो गुवाहाटीनि एम्सआव बेयो जागासिनो दंखायो होननानै बेनि हेंथा अदेबानि नेगेटिभ थांखि लानायखौ नुनो मोननाय जादों होननानैबो फोरमायथिबावदों। बेनि अनगायैबो स्पर्ट्स इउनिभार्सिटिनि बेलायावबो मणिपुराव थाखानायनि थाखाय नैथि गोनांथि गैया होननानै माइनसाव मख'नायखौ नुनो मोन्दों होननानै बुंथिदों देरहासात बसुमतारिया। लोगोसे चिरां, बाक्सा, उदालगुरियाव जि साइन्स सेन्टार जानो गोनांमोन बेखौबो जायाबायदिखौसो नुदों। स्पर्ट्स इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टखौबो जागोन होननानै बुंदों। 176 कौटि रांखौल' केपिटेल एक्सपेन्डिचाराव
दोनदों आद्रा गासैखौबो रेभिनिउ एक्सपेन्डिचार जाय रांफोरखौ गावसोरनि मुलाम्फानि थाखाय बाहायगोन बेयाव रायजो राजाफ्रा माब्लाबाबो मुलाम्फा मोननाय नङा मेटेरियेल साप्लाइनि मुङाव गावसोरनि दोलोनि गेजेराव रां बांहोनायनि मोनसे बिथांखिसो बेजों रायजो राजाफ्रा मुलाम्फा मोना होननानैबो बुंथिबावो देरहासात बसुमतारिया। BTCनि 2024-25नि रां बावजा जथुम्माया साननैनि हाबाफारिजों जोबनानै थांबाय। आसाम सोरखारा हरनाय रांखौ रायजो राजानि मुलाम्फा मोननो हानाय बायदि थाग-थियारि खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। केपिटेल एसेट बानायनो थाखाय आरो रेभिनिउ एक्सपेन्डिचारनि थाखाय बाजेटआव थिसननाय जादों। रेभिनिउ एक्सपेन्डिचार जेरै रांखान्थि जौगानाय, सुबुं सम्पद जौगाहोनाय, फसंथानफोरनि खामानि मावनाय आरो गुबुन गुबुन खामानि मावनो थाखाय रेभिनिउ एक्सपेन्डिचार लानाय जादों होननानै फोरमायथिदों। आइजोफोरा जाहाथे मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानो हायो बेनि थाखाय 1%, गथ'साफोरनि थाखाय 1% आरो बेंगुरा बा देहायारि गेबें नङैफोरनि थाखाय बाजेटआव 1% लाखिनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे आय अनसाय बिथांखिखौ रांखान्थियारि बोसोर 2024-25आव बांसिन खैफोद गोनां गोर्बोआव थानाय 6,000 आइजोफोरनो हेफाजाबनि थाखाय थांखि लानाय जादों होननानैबो फोरमायथिदों। सोमखोर बिथांखि आरो प्लास्टिक बाहायनायखौ सिमा गोनां खालामनायनि सायाव गोख्रों फोसावथाय, बिचाराव सिखोन साखोन गामिफोरखौ जौगाहोनाय आरो साबसिन दिन्थिफुंग्राफोरखौ थुलुंगा होनाय आरो फैगौ 10 बोसोरनि गेजेराव हा सिंनि दै बाहायनायखौ बन्द खालामगोन। बेफोरनि अनगायैबो रां बावजा जथुम्मायाव माखासे थांखिफोर लानाय जादों होननानै फोरमायथिदों बिटिआर सोरखारनिफ्राय। बिटिआर सोरखारा मा खामानि मावखो बेनि सायावबो फोरमायथिदों दि 1,000 फरायसालिफोरखौ फाहामदों, 100नि गोबां गोदान फरायसालि लुदों, 40 बियाबाव 40 अडिटोरियाम बानायनायनि खामानिखौ मावगासिनो दं। रायजो राजानि लुबैनाय बायदि मोनफ्रोमबो फसंथानफोरखौ बानायनायनि खामानिफोरखौ मावगासिनो दं। नाथाय सिगांनि सोरखारनि समाव बेफोरबायदि जेबो प्लानिं गैयामोन होननानैबो बुंथिबावो प्रमद बर'आ। क'क्राझार मेडिकेल कलेजाव बेरामिफोर थांनायनि अनजिमाखौ बांहोनो थाखाय गुबुन राहा लादों। बेरामिफोरा क'क्राझार मेडिकेल कलेजाव जाहाथे गोरलैयैनो थांलाय फैलाय खालामनो हायो बेनि थाखाय हान्था मेलानि राहा खालामनानै होदों। क'क्राझार गुबै बास स्टेन्डनिफ्राय थोंजोङै मेडिकेल कलेजसिम थांनाय बास मोनगोन आरो बेनि सिबिथाया जागायबाय। जाय बासआ मेडिकेल कलेजसिम थांगोन बे बासआव भाया मेडिकेल कलेज स्टिकार लागायनाय थागोन। नेम बायदियै बासनि भाराखौ लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। क'क्राझार टाउननि अनगायैबो गुबुन गुबुन ओनसोल जेरै दादगिरि, सान्थिपुर, सरलपारा, कसुगाव, गसाइगाव, सेरफांगुरि आरो सपतग्रामनिफ्रायबो थोंजोङै गारि थांलाय फैलाय खालामनो हानाय बायदि हान्थामेलानि राहा खालामनायनि थांखि लादों होननानैबो फोरमायथिबावदों। क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्रायबो फोरमायथिदों दि क'क्राझार मेडिकेल कलेजआ थांनाय बोसोरावसो बेखेवजादोंमोन, जेराव मेडिकेल कलेजआ गोदान जानायनि थाखाय बेरामिफ्रा खम फैयोमोन। नाथाय दा बांनानै सानसेयाव 250निफ्राय 300सो बेरामि फैयो। नाथाय एनएमसिनि नेम बायदिब्ला मेडिकेल कलेजाव सानसेयाव 400निफ्राय 800 बेरामि फैनो नांगौ। जुदि बेरामिफोर फैयोब्लासो फरायसाफोरा सोलोंनो हागोन आरो मेडिकेल कलेजाबो थांनानै थागोन। बेनिखायनो मेडिकेल कलेजखौ फोथांनानै लाखिनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि बिटिसिनि प्रमद बर' आरो मन्त्रि उर्खाव ब्रह्म बिथांमोनजों सावरायनानै बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों। आरो उननि समाव क'क्राझारनि खाथि खाला जिल्ला जेरै चिरां, धुबरी, बङाइगाव बेफोरनिफ्रायबो थोंजोङै मेडिकेल कलेजसिम फैनाय गारि मटरनि राहा खालामनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिबावदों। बेनि अनगायैबो मेडिकेल कलेजनिफ्राय फोरमायथिबावदों दि क'क्राझार मेडिकेल कलेजाव बे समाव 2 जिबि फान्डफोर दङ, जेराव 91 डक्टरफोर दङ। गं 300 बिसना दं, बेखौ 500 बिसना बानायगोन आरो 30नि गोबां आइसिइउ बानायगोन। सिटि स्केनखौबो इनस्टल खालामबाय, थाबैनो जागायसिगोन। एमआरआइ आबो फैगोन। ब्लाड बेंकआबो सिभिलाव जेसेबां राहा दं बेनिफ्राय साबसिन राहा दं होननानै फोरमायथिदों। फोरमायथिनो गोनांदि क'क्राझार मेडिकेल कलेजाव बेरामि थांनायनि अनजिमाखौ बांहोनो थाखाय आरएनबिनि बिफानफोरखौ मेडिकेल कलेजाव लांनाय जादोंमोन। नाथाय आरएनबि देहा फाहामसालिया बेबायदि खालामनायजों जोबस्रांगोनखौ साननानै प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद आरो रायजो राजाफ्रा गोबां धरना होबोदोंमोन। बेनि उनावनो मेडिकेल कलेजाव बेरामिनि अनजिमा बांहोनो थाखाय बे गुबुन राहा लानायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांनो 50,000 रां नांगौ नामा? जुदि नांगौ अब्ला नैबे सावगारिखौ नोंथाङा नायनानै ला। सावगारियाव नुनाय सुबुंनि मुङा सुनिल गगৈ आरो बिथांखौ हमनानै पुलिसनो खौरां होनो हायोब्ला पुलिसआ 50,000 रां बान्था होनो थाखाय फोसावदों। थांनाय माखासे सान सिगां लखिमपुरनि धुकुवाखानायाव बुथारनाय जाथाय जादोंमोन। खर' गैयै गोथै देहाखौ सावथारनाय हालोदाव बोखांनो मोन्दोंमोन, जाय गोथै देहाखौ जल जीवन मिशननि थिखादार सुनिल गगैनि होननानै बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरनो गथायनानै होदोंमोन। नाथाय डिएनए टेस्टनि उनाव फोरमान जादों गोथै देहाया सुनिल गगैनि नङा, मिस्ट्रि जाहांगीर हुसैननिसो होननानै फोरमायथिदों प्रशासननिफ्राय।
आरो सुनील गगैया दा खारखोमानानै दं होननानैबो फोरमायथिबावदों। बेनिखायनो सुनील गगैनि सोमोन्दै खौरां होनो हायोब्ला 50,000 रां होनो थाखाय फोसावदों। ओजोंहाय पुलिसाबो सुनील गगैनि बिसि फिसा बिमा आरो बियानैनाव सोंनाय फिननाय लानायनि अदेबानि सेबनायनि हाबाखौ मावगासिनो दं। फारसेथिं जाहांगीर हुसैननि नखरनिफ्रायबो बिजिरनाय नांगौनि थाखाय जाथायनि हेंथा पुलिस थानायाव एफआइआर होदों आरो गोख्रों धरना होनाय हाबाफारि लादों। अजद होनाय बायदिब्ला लाइफ इन्सुरेन्सनि रां मोननो थाखायनो सुनील गगैया गावखौ थैनाय दिन्थिनो थाखाय बे गासै फावथिनाखौ खालामदोंमोन, नाथाय डिएनए टेस्टआव गासैबो फोरमान जादों। ओजोंहाय डिएनए टेस्टनि बायदियै थैनाय सुबुङा सुनील गगै नङा, मिस्ट्रि जाहांगीर हुसैनसो होनायखौ गनायनानै लायाखै सुनील गगैनि बिसिया। आरो जुदि सुनील गगैया बहाबाफोर खारखुमानानै दङब्ला बेखौ मानो लाबोनो हायाखै बेखौबो सोंथि खालामदों बिथांनि बिसिया। आरो पुलिसा बे जाथायखौ गुबुन महर होनो नागिरदों होननानैबो अजद होबावो बिथांजोआ। गाव पन्चायतआव सिमाखौ सोलाय सोल' खालामनाय जागोन। बिसायख'थि जानायनि सिगां बिधान सभानि बियाबफोरखौ दाफामनाय बायदि गाव पन्चायत आरो ब्लकआवबो दाफामनाय जागोन। बेखौ फोरमायथिदों मन्त्रि डक्टर रनज पेगुआ। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदों दि पन्चायत बिसायख'थिनि सिगां सिगां बिधान सभानि बियाबफोरखौ दाफामनाय बायदियै गाव पन्चायत आरो ब्लकखौबो दाफामनो थाखाय केबिनेटआव थांखि लादों। जिल्लायाव ब्लकनि अनजिमाया जेसेबां दंमोन एसेबांनो थागोन, नाथाय ब्लकनि सिङाव मोन 19 गाव पन्चायतनि बांसिन थानाय नङा। लोगोसे दाफामनायनि सायाव बुंथिबावदों दि गिबियाव गाव पन्चायतआव दाफामनाय जागोन, बेनि उनाव ब्लकखौ दाफामनाय जागोन। गाव पन्चायतखौ 30 आगस्तनि गेजेरावनो दाफामनाय जागोन आरो ब्लकखौ 15 सेप्तेम्बरनि गेजेरावनो दाफुंगोन होननानैबो डक्टर रनज पेगुआ फोरमायथिदों। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। काजलगावनि MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथाङा मोननो हागोन सिलिं फेन, लोगोसे गंनै हेलमेट मोनफानो हागोन। बेनि अनगायैबो SP 160cc मटरसाइकेलखौ बायोब्ला 3,000 रांसिम केशबेक मोननो हागोन। बेफोरनि अनगायैबो गोरलैयैनो आरो खम इन्टारेस्टआवनो फाइनान्सआवबो मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा बायनो हागोन। 15,000 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथाङा जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। जुदि नोंथाङा गोदान कास्टमारब्ला गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनो हानायनिबो राहा दं आरो सोलायनायनि बेलायाव 1,000 रां केशबेक मोनफिननो हागोन। लोगोसे वारेन्टिखौ 5 बोसोरसिम होनाय जादों। बेनिफ्रायबो देरसिन खाबु दंबावो काजलगावनि MMH हन्डा श'रुमाव। नोंथांनि सिभिल स्क'रा मोजांब्ला, अदेबानि नोंथाङा बेंकनिफ्राय लन लानायनि उनाव लनखौ मोजाङैनो सुख'बोनायनि रेकर्ड दंब्ला, नोंथाङा थाइसेबो रां होग्रालासे गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। नोंथाङा जुदि बेफोर खाबुखौ लानो सानदोंब्ला गोख्रै खालामदो, मानोना अफारा 14 जुलाइसिमल' थागोन। खौरां लानो थाखाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव फोनांजाबनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।